हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। जोंहा दिनै नै रायजोआव खाना जागोन आरोना। दाख्लैहाय बैसागु मागिनायनि फैसाजों रायजोयै खाना जागोन आरो रंजालि बैसागुनि एसे गथ'फोरनो गेलेनाय बादायलायनाय होनो नागिरदों, मोसानाय गेलेनाय आरो बेयावनो लोगोसे रायजोयै ज' खाना जालायगोन आरोना। ओंखारबाय आङो, बाजाराव खरस लानानै फैखांबाय आरोना। खाना जानायनि खरस लानानै फैखांनानै न'आव दुगैखां लोबखां ओंखाम ओंख्रि संबाय, जाखांबाय। ओमफ्राय आङो दा ओंखारलांसै। खाथियावनो जागोन आरोना, नैबेयावनो गेजेर गामि गेजेराव थांसै लोगोफोर। आङो बिराद सान्दुं गोसाथार, सान्दुंथार आरोना बिरादनो। गथ'फ्राबो स्कुलावसो दंहैजोबो, स्कुलनिफ्राय फैनानैसो गेलेनो मोनगोन जाखां लोंखां। दा गथ'फोर गैथ'वा, रेडि खालामगासिनो आरोना गेदेरफ्रानो। थांबाय थानोसै आङो। आयु, सान्दुङा नोगोद सान्दुं गोसाखा। ओंखारखांबाय। माथो गैयानो, थांजोबफिनखो ना माखो मानसिफ्रालाय? हा, थांफिननो नागिरखो ना माखो? आं दसे थांनो न'आव। ओंखारना फैदों माबार। नै लोगोफोर, रेडि जाहांबाय जोंना खानाया, बेदर आरि रेडि जाबाय आरोना। दंबावो, लायनो थांगोन। अमा बेदरा सफैयाखै नामा? बैहाय बानायगासिनो। लांदों एसे फोराननो। अमा बेदरा सफैथ'वाखै बेयाव। बोरमा बेदरखौ बे सेक्रारि लांसिगोन। बोरमा बेदर अबे अबे ए बिबु बियो नै। आरो जोंनिया ओइ दाख्लै मिथिंगा बैहाय जोंनि खाथियाव थाफैनाया, बियो 15 केजि दाउ बेदर लाबोबावनो नागिरदों। जाख'लायनो हानाय नङा नामा? नै दामग्राया बेसेबा गिदिर गिदिर। मोननायनि बेहाबो दान होनो नागिरबावदोंसो। हा, बेनोथ' लाबोगोन, 15 केजि दाउ लाबोगोन फिसा हौवा। सोरहा? नंगौ नंगौ। नंमारगौ ना? नंगौ। नंगौ। मिथिंगा। ए दे। मानसि बिदियावनो इन्टारेस्ट मोनो। नै बेयाव माखासे ओंख्रिया लाब्रानि आरोना बियो। ओमफ्राय नै बेयाव सामब्राम बानलु थाइबें हानानै दोनबाय। नै फस्ला, दाउ रेजेकजों फस्लाजों संगोन। फस्लाया हाना दोनबाय, लानानै थांसै आरोना आङो बे फस्लाखौ। फस्लाखौ लानानै थांसै। थिखोनो हागोन हाया? ओइ रेजेंसो। संहांसै आरोना लोगोफोर, रेजेकजों फस्लाजों संग्रोनोसै जोङो। दालि रुग्रोनोसै। फैयाखै थिंखिया दाबो, लाबोबाय आङो। गारिखौनो लांग्रोनांसै। नैलाय सियार माबा दंना। बे माबाया थाबानो संग्रोनो हाबायमोन दायो। लायनो लुगैदां। मुस्कान बिमाया। माबोरै आथिं इंजि जालायखो? मुस्कान बिमाया। न'आवनो नामा? न'आवनो दालि फोरानदों। मा मोसानायावबो मोजां जादों बे दंफाङा ना। नै लोगोफोर, संनो सुरु खालामसै आरोना। जोंहा टेंकियाबो, गेस टेंकियाबो सौफैबाय, संहोहोलांनोसै। साराय जानबाय आरोना। नै थावाबो दुंहांबाय, संसै। जि साफा सानै दं जों संग्रोनोसै आरोना। माखासेफ्रा रेडि खालामनानै गालांबाय मैगं थाइगं। हानानै सुनानै रेडि खालामना गालांबाय आरो हौवाफ्राबो बेदर आरिफोरखौ गोदानानै रेडि सुनानै गालांबाय। ओमफ्राय नै दा जोङो संग्रोनोसै। गथ'फोरखौ स्कुलाव लायनो थांसावजोब्बाय आरोना गारजेनफोरा, ओमफ्राय जि थांनाङा बेफोरो संहोलांबाय आरो। संख्रि होखांबाय लोगोफोर, नै हालदै होनोसैलाय। फस्लाजों फस्ला होगोन आरोना बे दाउ रेजेकआव फस्ला दानदों आरोना खाथियावनो। ओरै फारसे अमा बेदरखौ एवबाय नै। दाउ फस्लाजों जा गोथाव जाखासिगोन आरोना नै। बानलु उननाय होबाय। आङो भइससो होबाय आरोना लोगोफोर, जोंहा बक्स दामबाय थादोंमोन नालाय सल', ओंखायनो आङो भइस होबाय। सामब्राम गुफुर हाइजें देनाय होबाय ना नै होबाय। फस्ला होगोन नालाय ओंखायनो एसे बानलु आरो माबाखौ बुरजा होबाय, सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ। ओरै फारसे अमा बेदरखौबो एवगासिनो नै, बेवाइ सफैबाय आरोना, बेवाइया एवगासिनो। डाइलग होयै होयै मिनिनानै एवगासिनो नै बिगुमैजों, बिबोनां बिगुमै जायो आरोना इसोर सानैया संबाय थानाया। फस्लाखौ होबाय नै लोगोफोर, हालदै होफिनबाय आरोना नै, हालदैया एसे खम जानायखाय, फस्लाया बुरजाथार नालाय। नै अमा बेदरा नोगोद साइज जाखाबाय लोगोफोर। फस्लाजों दाउजों सोर सोरनि फेभरेट बुंहरबानो जाबाय लोगोफोर। अमा बेदरखौबो बुंबानो जाबाय सोर सोरनि फेभरेट, जा साइज जाखाबाय नै। खामानि मावगासिनो आरोना उनथिंहाय गथ'फोरनो मोसानायनि थाखाय एसे स्टेज बानायनो नागिरदों, साजायनो नागिरदों आरो एसे। नैयाव दाउ लकेलजों आलु संबावबाय नै। दाउ लकेल आलु। दाउ लकेल मोजांखौ आलुजों संदों आरोना, रेजेकखौ फस्लाजों संखांबाय। ओरै फारसे दालि, दालियाबो मोनसै नै। मोनसिगोन आरोना दाउआ। दे एरदो, जा गोजा गोजा समायो। देलायनानै फैबाय नै बैसागोनि एसे गोजा गोजा गाननानै। दावलायनाय थाइथाम मबाइला ओंख्रियाव थल्ल' गलांबा गोदान बायना होनांगोन आं। लाब्रा संबाय लोगोफोर ओरैजाय फारसे मिक्स आरोना लाब्रायाबो, जोगोनार खुमब्रा आलु पथल स्कस आरो खांखिलर, गोथाव जाखासिगोन। संख्रि होबाय नै, हालदै होखांबाय। बेवाया जोंजों संफागासिनो आरोना, जोंखौ हेल्प खालामगासिनो। हौवाफोरा रावबो सफैथ'वाखै, सफैदोंबाबो बैथिं खामानि मावगासिनो। खालामखांबाय हनै स्टेजखौबो। गथ'फ्रा ओइथिं माखासे दंफैयो गेलेगासिनो, माखासे फैथ'वाखै आरोना मानसिफोरा, स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम आरि जागोन, फैगोन हेलासो। नैबेयाव ना एवबावसिगोन आरोना, मैथाजों ना संदोंबायो, ना गोरलै ना लकेल। हरदो जाबाय। मैथाजों जा गोथाव जाखासिगोन जोंना। ना गोरलैया माइसा दाम जाखोथाय? ना लकेल, लकेल नङाबा माथो? लकेलसो। लकेलसो दा। दैमानि दैमानि। दैमानि ना लकेल? दैमानि ना गोरलै। लकेल नङा, लकेल नङा नोंसोर। जोंना हानाय नङालै। गोथाव मोनदों। बैसागो जोबनायनि खाना दिनै। ना फिसा मैथा। मालाय बिगुमै बिबोनां संदों। बिगुमै बिबोनां होखावदों मालाय नै थां थां बुलायो। गोथाव जानायनिब्रा, गोथावसिन जानायनि ना होनसै। दाउ दांदांखा नै इउटुबाराबो गन्थ'आ बिजौआव एसे गोलाव दंलायो। झुमखा गानदों, आर'नाइ लादों। अ इउटुबारनि एरनाया एसे खरा खरि जादों, एसे थङालि जादों। ओं, एसे लाजिहां माहां नै दाना बिलाइया ज्राव सिरिहैबायलायनो। बारा बारा बिबारा। गोसोमा गोदैयानो। ना दै होबाय आरो। मोनजोब्बाय जोंना ओंख्रिया। बेयो दाउ रेजेकजों फस्ला मोनबाय। बियो अमा बेदर बिखा बिथै। बेयो दाउ लकेल। नै सालादा जोंना दालि गासिबो मोनजोब्बाय आरोना, गासिबो रेडि मोनजोब्बाय। मानसिफ्राबो नै फैहांबाय गासिबो। ओंखामल'सै नै ओंखामनि दै होबाय बेयाव नै। ओमफ्राय बेयाव लाब्राबो होजायो। रेडि जाजोब्बाय आरो। गथ'फोरनि खेला होसिगोन, गथ'फोरनि खेला होगोन आरोना गथ'फ्राबो। गथ'फोरनो ओंखाम होग्रोबाय, जाबाय आरोना नै गथ'फोरनो। गेलेहोखांबाय आरोना गथ'फोरखौ गासिबो खेलाखौनो गेलेखांबाय, मोसाखांबाय। ओमफ्राय दा नै ओंखाम जाहोबाय गथ'फोरनो गासिबो खनसेनो ज' होजोब्बाय आरोना गथ'फोरखौ नै जाहोखाजोब्बाय। गथ'फोर जाखांनायनि उनावनो जोङो बिमा बिफाफ्रा जानोसै आरोना। आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर, बाय।